हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड'स अफ इनफ' इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दं। दा फाइनालि डिसि अफिसाव पस्ट ओंखारबावबाय बेनो जाहैबाय जुनियर एसिस्टेन्ट। दा बेवहाय एप्लाइ खालामनोबा फरायनाया बेसेबां जानांगौ आरो बिनि लास्ट डेटआ माब्ला आं गासैखौबो लाबोगासिनो दङ अफिसियेल नटिफिकेसनाव। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दा जों फैनोसै डाइरेक्टलि अफिसियेल नटिफिकेसनाव लोगोफोर बेनो जाबाय डिसि अफिसनिफ्राय फैदों बे जाबाय हजाइनिफ्राय। थ' नोंथांमोना जबखौ मोनोब्ला हजाइयावहाय मावहैनांगोन। दा बेनि नेम अफ दा पस्टआ जाबाय जुनियर एसिस्टेन्ट। टटेल पस्टआ दङ गासै 6 दङ बेवहाय नुनो मोन्दों। बेनिफ्राय लानानै कास्टआ नोंथांमोनाहाय नुनो मोनबाय जेनेरेलावहाय 2 दङ, अबिसियाव 2 दङ, एसटिपिआव 1 दङ, इडब्लिउएसआवहाय 1 दङ। बेवहाय गासैबो कास्टआनो एप्लाइखौ खालामनो हागोन आनरिजार्भआव। दा बेनि पे स्केलखौ नायोब्ला लोगोफोर बेनो जाबाय 14,000निफ्राय स्टार्ट जानानै 49,000सिम जाहैगोन आरो बिनिफ्राय ग्रेड पे दंबावो 5,600 पार मान्थ। दा बेवहाय जों नायोब्ला बैसोखौ नायदो थ' नोंथांमोना बेवहाय मिनिमाम 21 इयार्स जाथारनांगोन होमबासो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय लानानै बेवहाय 38 इयार्ससिम जेनेरेलावब्ला नोंथांमोना खालामनांगोन। जुदि एसटि बा नोंथांमोना 43सिम एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जुदि नोंथांमोना अबिसि एमअबिसिब्ला 41 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन। दा जों नायनोसै दानिया क्वालिफिकेसन लोगोफोर बेवहाय एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना ग्रेजुवेट जाथारनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना कम्पिउटारनि डिप्ल'मा थानाय जानांगोन 6 मान्थ्स नोंथांमोना थानाय जानांगोन होमबासो बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन। नाथाय बेनि एप्लाइआहाय अफलाइनसो जागोन लोगोफोर। थ' नोंथांमोना बेखौ अफलाइन एप्लाइ खालामनांगोन। नैबे नाम्बारफोराव नोंथांमोना नुदों गासैबो डकुमेन्ट्सखौ सेल्फ एटेस्ट होनानै नोंथांमोना फट' कपिस हरफानांगोन। बेनिफ्राय लानानै नोंथांमोना गांथाम फट' हरफानांगोन पासपर्ट फट' आरो नोंथांमोनाहाय नैबेवहाय सेल्फ एड्रेस इमेलाव नोंथांमोना सोनानै हरनानै थाइबानि पस्टेल स्टाम्प मारिनानै हरनांगोन नोंथांमोना एड्रेसावहाय। दा बेवहाय जों नायोब्ला एड्रेसखौ मोनगोन गाहायाव थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों। थ' बे जाबाय लोगोफोर जुनियर एसिस्टेन्टनि पस्ट थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय। दा जों नायोब्ला बेवहाय माखासे इन्सट्राक्सन्स दङ थ' नोंथांमोना बेखौ पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना लादो आं होबाय डिसक्रिपसनावहाय। नैबे सेलेक्सन प्रसिडियरखौ नोंथांमोना नायोब्ला बेवहाय गासै एग्जामाव 150नि जागोन लोगोफोर। बेनिफ्राय लानानै आरोबाव 100 मार्क्सनि रिजनेल लेंगुवेजाव नायबावगोन लोगोफोर बेनो जाबाय एसामिस दङ, बेंगलि, बड' थ' नोंथांमोना बेवहायबो एग्जाम लिरनांगोन 100 मार्क्सनि लास्टआवहाय। दा बेनोसै लोगोफोर बे एड्रेसखौ नायोब्ला नोंथांमोना नैबावहाय हरनांगोन बेनो जाबाय नैबावहाय नुदों नोंथांमोना अफिस अफ दा डिप्युटि कमिशनार हजाइ डिस्ट्रिक्ट पस्ट अफिस बिदि शंकर देबनगर थ' नोंथांमोना बेवहाय हरनांगोन। बेनि एड्रेसखौ नोंथांमोनाहाय गाहायाव मोनगोन आं होना होबाय। थ' बिनि लास्ट डेटआ 16 नभेम्बर लोगोफोर थ' नोंथांमोना 16 नभेम्बरसिम एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो।